खुलुमबाय लोगोफोर बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय 2025 मायथाइनि 30 नभेम्बरनि साना गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। बबे राशिया केरियार, रां, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो सोरखौ सांग्रां थानांगोन फै राशिफोरखौ मिथिना लानि। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि साना सोलाय सोल' जागोन। गथ'नि सावस्रिया जिंगा सिनांगौनि जाहोन जानो हागौ, नाथाय नोंथांनि बुजिनायजों खामानिखौ फोजोबगोन। मावख'आव गोहोम गोनां सुबुंफोरखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा गोनां जागोन आरो बसआ नोंथांनो गोदान बिबान होनो हागोन। फरायसाफोरा गोजौ सोलोंथाइनि फारसे दावगालांगोन आरो सोरखारि आनजादफोराव जिरायनो खाबु मोनगोन। होनाय समायखिराफोरखौ दिनै जाफुंहोनो हागोन। वृश्चिक राशि साना गोजोनथाव जागोन आरो इयुननि थाखाय रां खाथायनायनि बिथांखि लानो हागोन। हाबा जानाय जिउआ गोजोन थागोन आरो बिसि फिसायफोरा आबुङै हेफाजाब होगोन। दावबायनो थाखाय मोनसे बिथांखि लानो हायो। खामानि थिलियाव बिबाना बांगोन। सोरनिबा सायाव फोथायनानै रां बिलायाव रिलेक्सन दाजा, नङाब्ला खहा जागोन। मिथुन राशि साख्रियाव मासि आरो मान सन्मान मोननैयावबो बांगोन। गोदान पस्ट एबा गोदान बिफावखौ मोननायनि सम्भावना दं। गोदान खामानिया नोंथांनि सिनायथिखौ गोख्रों खालामगोन। गोनांथार खामानिफोराव रां खरसा खालामनाया मोजां जागोन। नोंथाङा फालांगियाव मोनसे गिदिर अर्डार मोननो हागोन। दिनै सम लानानै गावनि बिमा बिफाखौ सिबिनो गोनां खामानिफोरनिफ्राय गोसो होनायखौ गोजानाव थानो दाहो। कर्क राशि साना गोजाम खामानिफोरनि जिंगा आरो नारसिनथायजों बुंफबनाय जानो हागौ। फालांगियारि सानथांखिया आखाइनिफ्राय ओंखारलांनो हागौ, नाथाय गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोसोखौ गोरलै खालामगोन। नोंथाङा सोरखारि स्किमफोरनि मुलाम्फाफोरखौ मोनगोन। गोहोखौ थार लामाजों लानांगोन। जायफोर सुबुङा हाबा जानो लुबैयो बिसोर मोजां प्रप'जाल मोननो हागौ। नोंथाङा मोजां मावगोन होनना थियारि था, नाथाय मानसिफ्रा बेखौ गोरोन्थि बुजिनो हागौ। सिंह राशि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन आरो थाबथानाय खामानिफोरा आबुं जानायनि सम्भावना दं। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान लामाफोरा बेखेवगोन। जायखिजाया सोरखारि आयदायाव सांग्रांथि थानाया गोनांथार। गथ'आ मिजिं थिखानायफोरखौ जाफुंसार खालामगोन। नोंथाङा मोजां साननो हागौ, नाथाय मानसिफ्रा बेखौ शर्ट बुंनो हागौ। बेयाव जेबो फारागथि लाबोनो नाङा। फरायसाफोरा फरायनायाव गोसो होनो नांगोन। कन्या राशि साना सरासनस्रा जागोन। नोंथाङा गोदान सम्पति एबा न' बानायनो सानथांखि लानो हायो। न'आव फुजा होनाया आबहावाफोरखौ गोजोन लाखिनो आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। गोजाम लेनदेनफोरखौ सिमांसा खालामनो गोनां जायो। फरायसाफोरा फरायनायनि जेंनाफोरनि सायाव गोसो होनायखौ बांहोनो नांगोन। गोलाव जानथायनि दावबायनायनि खाबु दं। तुला राशि साना फिथाइ गोनां जागोन। रां थाथ'नायनि खाबुआ गोख्रों। जुदि नोंथाङा गोदान सम्पति बानायनो सानदों, अब्ला समा मोजां जागोन। सोरनिबा दाहार लानाय समाव सांग्रां जानाया गोनांथार। न'आव आलासिफोर फैनाया जाथावना। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गावनि बिबानफोरखौ रिलेक्स दाखालाम, खहा जागोन। वृश्चिक राशि खरसाया बांगोन, बेनिखायनो आय आरो खरसानि समानथिखौ लाखिनाया गोनांथार। गथ'नि खस्थ'खौ नुनानै गोसोआ खुसि जागोन। साख्रियाव थानाय मावख'गिरिफोरजों गोनांथार सावरायनाय जागोन। माखासे गोनांथार खरसाफोरा जेंना सोमजिहोनो हागौ। लोगोफोरा बायजोआव थांनो बिथांखि लानो हागौ। दावगानायनि लामायाव थानाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। बायजोनि सुबुंफोरनि बोसोननिफ्राय गोजानाव था। धनु राशि साख्रि नागारग्राफोरनि थाखाय दिनैनि साना मोजां सान। सासे गोजाम लोगोखौ लोगो मोननाया जोबोद गोजोनथाव जागोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय गोसोआव बेले-बेजे थानो हागौ। खेबसेयैनो गोबां खामानि मावनायनि थाखाय नारसिननाया बांगोन। नखरनि गोनांथिफोरनि फारसे गोसो होनाया गोनांथार। बिमा-बिफानि बोर होनायजों थाबथानाय खामानिखौ फोजोबगोन। दावबायनायाव गोनां खारिथि मोननो हागोन। मकर राशि साना दावगाफुनाय जागोन। राजखान्थि फोथाराव मोनसे गिदिर मासि मोननायनि सम्भावना दं। खामानि थिलियाव मावनाया लोगोफोरजों सावरायनायाव मुलाम्फा गोनां जागोन। गिदिर रां थिसननायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। गोजाम लोगोजों नांज्लायनाय मोनसे सोदोब सायख'नानै रायज्लायनो हायो। जिउनि लोगोरिनि दावगानायखौ नुनानै गोसोआ खुसि जागोन। कुम्भ राशि साना जोबोद मोजां जागोन। समाजारि बिथिङाव सिनायथि आरो थाथाया बांनो हागौ। नखरनि जेंनाया सुस्रांजागोन। नखरनि गोनां खामानिफोराव गोसो होनाय जागोन। नोंथाङा बबेबा मोनसे धोरोमारि फोरबोआव बाहागो लानो गोनां जानो हागौ। नोंसोर गावनि गथ'फोरजों मोजां सम मोनगोन। गोजाम लेनदेनफोरा नारसिन जानो हागौ। सांग्रां जा। मीन राशि साना मोजां जागोन। सम्पथिजों सोमोन्दो गोनां खारिथिखौ बिमानिफ्राय मोनगोन। गथ'फोरजों सम बारहोनाय जागोन। साख्रियाव थानाय लोगोफोरनिफ्राय मदद लानो गोनां जानो हागौ। गथ'फोरा नोंथांनो मोनसे अनथोब होनो हागौ। जायखिजाया खामानियाव हरखाब दाजा। फरायसाफोरा फरायनायाव खाबु, गोसो आरो खस्थ'खौ बांहोनो नांगोन।
अब्ला लोगोफोर बेयो दिनै 30 नभेम्बर 2025 राशिफल। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खोन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफल खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ साबस्क्राइब खालाम।